खुलुमबाय बयनिबोसिम दिप बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। फैदों बादि रादाबाव मोनथिना लानि। रासिया आरो इउक्रेननि दावहायाव भारतारि हादरनिबो हादरखौ हेफाजाब होआखै। रासिया थांनाय साननैसो सिगां इउक्रेनाव गाग्लोबनानै गोबां सिलिंखार खालामदों। अस्ट्रेलियायाव दावबायहैनाय भारतनि गुबुन हादरनि मन्थ्रि आइ.एस. जयशंकरआ बे बाथ्राखौ बुंदों। मुलुगनि जायखिजाया जायगानि इनफ्रास्ट्राक्चारखौ थांखिनाय आरो दाय गैयै नोगोरारिफोरखौनो बुथारनाया गनायथाव नङा। बे दावहायाव रावबो गाहाम जानाय नङा। बे दावहाया मुलुगखौनो खहा खालामगासिनो दङ। मानोना बे दावहाया सुबुंफोरनि जिउ खुंनाय गाज्रि गोहोम खोख्लैदों। रासिया आरो इउक्रेनआ सावरायनायनि गेजेरजों बे दावहाखौ थाबैनो सुस्रांनांगोन। फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गाहाय कम्पानिया मेटाखौनो रासिया बन्द खालामबाय। रासिया मेटाखौनो बिगियानारि हानजा तालिबानजों लोगोसे गुबुन हादरनि उदखारि फसंथान आरो रासियानि बेरेखा हानजानि फारिलाइयाव दोनदों। मख'नो गोनांदि बे मासनि मार्च दानाव फेसबुक आरो इनस्टाग्रामनि बेरेखा फोसावदिं खालामनायनि थाखायनो रासिया बन्द खालामदों। रासियानि बिगियानगिरिफ्रा दाय जाबसिनहोदोंमोन दि मेटाया इउक्रेनाव रासिया सान्थ्रिनि हेंथायै दायगोनां कमेन्ट खालामदों। मानोना मेटाया फोसावदोंमोन दि इउक्रेननि सुबुंफोरनि दावहाजों सोमोन्दो थानाय हिंसायारि जाथायनि सावगारि आरो रासियानि हेंथायै सावरायनायखौनो शेयार खालामनो थाखाय गनायथि होगोन। भारतारि आर्मिफोरनि थाखायनो गोदानै कल्याणी एमपि मुंनि गोहोगोरा ट्राक बेखेवदों। जाय ट्राकआ बुलेटप्रुफजों लोगोसे बमखौबो। बे ट्राकआ गुलि गावजायोब्लाबो आरो बम बेरहोजायोब्लाबो जेबो जानाय नङा। बे गोहोगोरा ट्राकखौ आर्मिफोर एबा सान्थ्रिफोरखौ हरखाब गिख्रंथाव जाथाय जानायफोराव आरो गिख्रंथाव अपारेसन खालामनायफोराव लांनो थाखाय बानायनाय जादों। बे ट्राकखौ गोबां गिख्रंथाव जायगायाव लांनानै आनजादबो नायनाय जादों। जाय आनजादावनो जाफुंसार जानो हायैनि जेबो खोथा फैयाखै। भारत फर्स लिमिटेडनिफ्रायनो बे गोहोगोरा ट्राकखौ दिहुननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोहोगोरा गारिजों लोगोसे गारिनि साखायाबो गोबां लिरथायनि गोहोगोरा गिख्रंथाव बमफोरखौबो दबथायनानै लाखिनो हायो। मख'जाथावदि बे गारिया गासै 2300 किल'ग्रामनि पेन केपासिटि दङ आरो बे गारिया गासै 140 किल'सिम खारनो हानायनि केपासिटि दङ। जोबोर गोजोनथाव खौरां। बक्सारनि रानि अंगुस्ता बर'आ नेशनेल गेमआव देरहासारदों। आसामनि मुंदांखा अंगुस्ता बर'आ गुजरातआव खुंजागासिनो थानाय 36थि माहारियारि गेलेमुनि 63 निफ्राय 6 लिरथाय फाइनाल गेलेनायाव सनानि मेडेल देरहासारनायाव गावजों लोगोसे माहारिखौबो गोग्गानाय लाबोदों। एनएलएबि आफादा गावसोरनि नैथि गायसनथाइ सानखौ कक्राझार आरो उदालगुरि जायगायावनो खुंफुंदों। कक्राझार सहरनि सान्दामारियाव थानाय एनएलएब डिजिनेटर केम्पआव नैथि गायसनथाइ सानखौ एनएलएबआ फालिदों। लोगोसे उदालगुरि जिल्लायावबो फालियो। लोगोफोर दिनैनि माखासे मोजां गाज्रि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना दाबो आंनि दिप बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो। थेंक्स फर वाचिं।